गोरबोनि दुखु गोरबोआवनो दं, मेगननि मोदै मेगनावनो दं, आरो जिउनि हास्थायनाय जिउआवनो दासिमबो दं। सोर बुजिनो, सोर मोनथिनो आरो सोर हमदां हानो आंनि जिउनि गोथौ जारिमिनखौ? दुखुनि समाव नोंखौ बुजायग्राखौथ' नों मोनगोन, नाथाय नोंनि दुखुखौ बुजिग्रा नों रावखौबो मोननाय नङा। आंनि लोरबांथिया दिनै आंखौ आंगो महर लाबाय। दुखुनि समाव मिनिसै आं आरो खुसिनि समाव दुखु जासै आं। मानि मोदै मानि दुखु सिमां मोगथांफोरखौ नुदों आं, हास्थायदों आं। सोरखौ बुजिगोन नों सानसेब्लाबो, नागिरगोन नों सानसेब्लाबो आंनि गासै मोन्दांथिखौ नों मोननो थाखाय। नों जिउआव गोसोखांगोन, दोनगोन नों आंनि गोसोआव बै समाव अराय समनि जायगा, बै समाव अराय समनि अननायखौ गोसो खांफिनगोन नों आंखौ अनजालि।